जाबायलै नै गांसे दिनै जेने तेने ओंखारबाय माबायदि नुदोंबा कुल स्लिप गरमबाबो खायसे गानोना गरमफोराव बांसिन आखाइसो खामोना सिम्पोल आरो बांसिनानो सिम्पोल आयरनाखैनो फिटिंआनो जाथ'वाखै बेक साइडनि मोजां नुदों मबाइलाव कालारखौनो जि आराम नुखादों कालारखौनो जि आराम नुदों मालाय इनियाबो ओंखार सिम्पोल ब्लाउस दा पिता लगायबानो जाबाय आरो इथिंजायबो प्रिन्सेस काटनो हाय मालाय नै साफाथार नों गानगोनबा माला रोंबावगोन जोंहासो मालाय इसा रोंथारबाय नै माने बिखुंखियाव माबानाय खानाय मोजां नुदों सुबाय थादो मालाय इनिया जाबाय इनियाबो ओंखारसिगोनानो हमना ला